आयु नै जेव बाबायानो दाखोरा र' बेखौ बम मांखिया फैनानै नै सर ओंखाम दालि मा खालामलांजोबखो नै गाइखेरखौथ' लोंजानाय नंला इखौ लानानै थांबाय खोमा दालिखौ मा टिफिनालाय टिफिनखौबो लांखोना माखो लाय रुमसिमै नै फुरा माय गॉड नै ओंखाम सारलांजोबबाय फाग्लासो नै गाहायाव दंहैजोबबावो मानो गियाखै नोंलाय जाम्बि फुख्लाब जाबासो थांजोब्बाय नै मासे दंबावोसो थाखोमालायबावदों नै मेरला दंबावसै नै माबोरै दरखौ खुलिलायना मोनथिना हाबफैखो बिसोरो गना नों हाबस्लाबनानै गिबौआ नुवाखै मिथिंगायनांगौ फैगा हनै नायलाय जा दुखुद्रबथारहाय मानसिफोरानो बेजों होगासिनो होनलां बम गावना हरबाय नै नावलाय आंनि दालिखौ लांनानै जाहैजोब्बाय हनै सेलायलायबाय हनै हाजारैनो मालाबानो सेलायनानै लांफैबावदों दैलाय बाबाया टिफिनखौ ओइ नै लांना दोनहैबाय